खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां आबादा दैबाना एबा अखा हाबाय थानायजों खहा जादोंब्ला बिनि सायाव सरकारा मदद होनो थांखि लादों सरकारा मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावदों बे हेल्पलाइन नाम्बारा जाबाय 14447 नोंथांमोना बे हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामहरना आबाद खहा जानायखौ फोरमायना लाहरनो हागोन नैथि खौराङाव दङ साखा खबनै सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान नेमखान्थि साखा खबनै गारि सालायनाय समाव उनाव गाखोनाय सुबुंजों रायज्लायनो मोननाय नङा साखा खबनै गारि सालायगिरिफोरनि थाखाय हान्थामेला बिफाना फोसावदों गोदान नेम लामा जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय बे गोदान आयेनखौ लाबोदों गारि सालायबाय थानाय समाव सालायगिरिया उनाव गाखोनाय सुबुंजों रायज्लायनो मोननाय नङा बे गोख्रों आयेनखौ फोसावदों मटर भेहिकल बिफाना मख'नो गोनांदि लामा रैखाथिखौ नोजोर होनानै साबसिन खालामनो गोदान नेम लाबोदों केरेला मटर भेहिकल बिफाना साखा खबनै सालायगिरिया उनथिं थानाय दावबायारिजों रायज्लायनो मोननाय नङा फोसावनाय बे बिथोनखौ मानिनानै सोलियाब्ला आयेन बादियै जुरिमाना लानाय जागोन होनना बुंथिदों केरेला मटर भेहिकल बिफाना थामथि खौराङाव दङ मोनसे खास्रि बिस्रि जाथाय गावनि न'आवनो खास्रि बिस्रि बुथारजादों सासे सुबुङा आंगो बिसियानो खैसार खालामनानै फिसायखौ बुथारहोदों हरनि समाव उन्दुलांनाय थासारियाव गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबो बे जाथाया जादों उत्तर प्रदेशआव थानाय मुरादाबादाव सुलुङा फोरमायनाय बादिब्ला 32 बोसोर बैसोनि मुरादाबाद गारि खनानि बिगोमा अनिल चौधुरीखौ गावनि न'आवनो खास्रि बिस्रियै बुथारदों अन्थाइ बिखा बिसि तनु चौधुरीयानो गावनि मोजां मोननाय कान्हैया मुंनि सेंग्राजों खैसार खालामनानै बुथारो अनिल चौधुरीखौ मख'नो गोनांदि बुथारनायनि सिगां जाग्रा आदाराव उन्दुलांनायनि केप्सुल होदोंमोन अनिल चौधुरीनो बिसिया बिनि उनाव बिसि आरो बिनि मोजां मोननाय हौवानि बिथोन बादियै हर गेजेराव दुथांफोरा खास्रि बिस्रियै बुथारो अनिल चौधुरीखौ जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनायाव अनिल चौधुरीनि उन्दै फिसाजोआ दायनिगिरिखौ सिनायथियो फिसाजोआ फोरमायनाय बादिब्ला बुथारग्रा दुथांफोरनि मुङा महित आरो आमोद गुप्ता बेनि गेजेराव आमोद गुप्ताया अनिल चौधुरीखौ बुथारनाय समाव नारा नाथा नाजानायाव गोब्राब जोखोम जादोंमोन आरो देहा फाहामसालियाव लांनाय समाव लामायावनो जिउ गोमायो दायो दुथां महितखौ पुलिसा हमबाय आरो जाथायनि सोमोन्दै गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना सुलुङा फोरमायदों ब्रैथि खौराङाव दङ ताइवानाव जाहाजनि जाब्रबथायाव सा 9 सुबुङा गोमाना दं ताइवानाव गंसे मुवा बेसाद रोगाग्रा जाहाजनि जाब्रबथाय जानायाव सा 9 सुबुंफोर गोमाना दं गोमानाय सुबुंफोरखौ नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों बाथि खौराङाव दङ YBY ट्रेड बुल ट्रेडिं एपफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों दुलाराय आसाम आयेन फरायसा आफादा माखासे दुथां सुबुंफोरा आसामनि थागिबि सुबुंफोरनिफ्राय खौथि खौथि रां लुथिनो थांखि लादों बेफोर ट्रेडिं एपफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो दुलाराय आसाम आयेन फरायसा आफादा आसाम सरकारखौ गोख्रों नोजोर होनायजों लोगोसे नायबिजिरनो खावलायदों YBY ट्रेड बुल ट्रेडिं एपफोरनि हेंथायै गोख्रों दाबि बेफोर एपफोरखौ सालायनोब्ला RBI आरो SBI नि गनायथि लानांगोन बे बाथ्राखौ दाबि खालामदों दुलाराय आसाम आयेन फरायसा आफादा द'थि खौराङाव दङ बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव हरखाबै भारत सरकारनि आयुष्मान कार्डनि सिबिथाया बन्द जानायनि थाखाय गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों बेखौ भिडिअनि गेजेरजों खोनासंलांदो আমাৰ লৱাৰ আসাম হস্পিটালত আমি ৰোগীসকলক সেৱা আগবঢ়াই আহিছোঁ আজিৰ তাৰিখতো আমাৰ হস্পিটালত 10জন পেচেণ্ট ভৰ্তি আছে ইয়াৰে 4জন পেচেণ্ট যোৱাকালি ভৰ্তি হৈছিলে এই 4জন পেচেণ্টৰ জেনেৰেল সাৰ্জাৰী ডিপাৰ্টমেণ্টৰ আণ্ডাৰত ভৰ্তি হৈছে আৰু তেওঁলোকৰ অপাৰেশ্যনো হৈ গৈছে যোৱাকালি এতিয়া কথা হ'ল কি যোৱাকালি ইভিনিঙত যেতিয়া পোৰ্টেলত কৰিব লাগেতো পোৰ্টেলত যেতিয়া এওঁলোকৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যনৰ কামখিনি কৰি আছিলে ৰেজিষ্ট্ৰেশ্যন হৈ গ'ল হৈ যোৱাৰ পিছত ইভিনিঙত কি হ'ল পোৰ্টেলটো হঠাতে ছাৰ্ভাৰ ডাউন হ'ল মানে কাম কৰিব পৰা নাই পোৰ্টেলত তেতিয়া যোগাযোগ কৰিলে যোগাযোগ কৰোঁতে ক'লে যে হ'ব পাৰে কেতিয়াবা মাজে মাজে এনেকুৱা পোৰ্টেল ডাউন থাকে কিছুসময় পিছত আকৌ যেতিয়া ভাল হয় তেতিয়া কৰে তাৰপিছত কি হ'ল ট্ৰিটমেণ্টো হৈ গ'ল অপাৰেশ্যন হ'ল আজি ৰাতিপুৱা বিভাগীয় আয়ুষ্মান ভাৰতৰ বিভাগীয় DMO আছে এজন তেখেতে জনাইছে যে প্ৰাইভেট হস্পিটেলবিলাকত আয়ুষ্মান ভাৰতৰ যিটো সেৱা এইটো বন্ধ কৰিছে ইতিমধ্যে যোৱাকালি যি 4জন পেচেণ্টৰ আমাৰ ট্ৰিটমেণ্ট কৰা হ'ল
সেই কেইজনৰ প্ৰচেছটোতো কমপ্লিট হোৱা নাছিলে ন যি কমপ্লিট হোৱা নাছিলে এতিয়া সমস্যা হ'ল তেওঁলোকৰ বিলটো আমি ৰিএম্বাৰ্চমেণ্টৰ কাৰণে ছাবমিট কৰিব নোৱাৰিম বন্ধ কৰি দিয়াৰ লগে লগে এতিয়া আমি পইচাটো ক'ৰ পৰা পাম সেই বিষয়ে যেতিয়া যোগাযোগ কৰা হ'ল তেতিয়া তেওঁলোকে ক'লে যে এইটোতো উপায় নাই গতিকে এইটো তেওঁলোকৰ পৰা পইচাটো আমি চাৰ্জ কৰিব লাগিব বিল্ডিংটো পেচেণ্টৰ পৰা চাৰ্জ কৰিব লাগিব এতিয়া অসুবিধা হৈছে যে তেওঁলোকে আকৌ পইচাটো দিবলৈ ইচ্ছা প্ৰকাশ কৰা নাই বিলটো কৰিবলৈ সেইটোতো ডেফিনেটলি হ'বই আয়ুষ্মান ভাৰতটো এনেকুৱা ধৰণে থাকে আমি যিমানখিনি পাৰোঁ কনচিডাৰ কৰি পেলাই ডিছকাউণ্ট কৰি যিমানখিনি সমৰ্থ হয় সেইমতে আমি পইচাখিনি ৰাখিম কিন্তু এতিয়া আমাৰ কথা হ'লতো কি এই কথাটো হঠাতে যিহেতু বন্ধ কৰি দিলে ন হঠাতে বন্ধ কৰি দিয়াৰ কাৰণে এই সমস্যাটোৰ সৃষ্টি হৈছে स्निथि खौराङाव दङ बिटिआरजों लोगोसे सा सानजा रायजोनि सिङाव थानाय गासैबो 6 शेड्युल काउन्सिलनि गाहाय खुंगिरिफोरा हादरनि गाहाय मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमदों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वार्डनि खेंफोरथि दिनै गोदान दिल्लीयाव दिनै जों बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासै नर्थ इस्टआव थानाय 10टा 6 शेड्युल काउन्सिलनि दैदेनगिरि एबा सिएम बिथांमोनखौ लाफानानै आरो त्रिपुरानि प्रद्युत देब बर्मा बिथांखौ लाफानानै भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ पार्लामेन्टआव लोगो हमनाय जायो मानोना बेवहाय गासै जि 6 शेड्युल काउन्सिल नर्थ इस्टनि बिनि गासै 125th एमेन्डमेन्टनि सोमोन्दैहाय सावरायनायनि थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआरजों लोगोसे गासैबो जे 9टा काउन्सिल दङ बिनि समाधाननि लामाखौ लाबोनो थाखाय आरो जि प्रभिजन्सफ्रा एमेन्डमेन्टजों समाधान फैनांगौ बिनि सायाव गेबेङै मानगोनां नखर मन्त्रि बिथाङा खोनासंदों आरो बिथाङा मोनसे राहा लादों जे दान मोनसेनि गेजेराव मोनसे अफिसार्सफोरखौ लाफानानै आरो गावनि मिनिस्टार अफ स्टेट हमखौ लाफानानै बिथाङा मोनसे कमिटि सामलायनानै बेखौ दान मोनसेनि गेजेराव समाधाननि लामा बर'नो थाखाय बिथाङा थिरांथा होदों आरो बेबादिनो दिनै जों आसा खालामो जे फैबाय थानाय समाव बे गासै जे 6 शेड्युलनि आरो बेसेबां नर्थ इस्टआव थानाय जे काउन्सिल्सनि एकर्ड जालांनायजों लोगोसे बयनावबो जि समाधाननि लामा एमेन्डमेन्टनि दारै 125नि दारै फैनांगौ बेयो मोनसे राहा जासिगोन आरो बिथांनि एसुरेन्स बादियै दिनै जोङो फोथायो जे बिथाङा दान मोनसेनि गेजेराव जिहेतु समाधान खालामगोन बिनि बाथ्राखौ जों खोनादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो जिहेतु बिटिआर एकर्डजों सोमोन्दो लाखिनानै बे 125th एमेन्डमेन्टनि सायाव जों गेबेङै दिनै मानगोनां बिटिआरनि बिथांनि दैदेननायाव बेबादि मोनसे मोजां फिथाइ थायनो नागिरनायखौ नुनानै जोङो गोजोननाय मोन्दों आरो दिनै नखर मन्त्रि बिथाङा बयबो 6 शेड्युल काउन्सिलखौ एसुरेन्स होनायजों लोगोसे दिनै थाबैनो भारतनि पार्लामेन्टनि दारै बे गासै जेंनाखौ समाधान खालामनाय जागोन होननानै बिथाङा